खुलुमबाय, गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 29 जानुवारि बुधबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। थाबथाना थानाय खामानिफ्रा जाफुंगोन, गोसोखौ सान्थि मोनगोन। वृष राशि। रांखावरिनि आंखालाव न'खराव जेंना सोमजिगोन, साना जेथोगोनां जागोन। मिथुन राशि। नोंथाङा माबा मोनसे गोरोन्थि हाबा मावफ्लांगोन, गोसोखौ गाज्रि मोनबाय थागोन। कर्क राशि। बेफार फालांगि खालामोब्ला मुलाम्फा जागोन, रांखावरि आरजिनानै लानो हागोन। सिंह राशि। गोबावनिफ्रायनो नाजानायनि मोजां फिथाइखौ मोननो हागोन, बिमा बिफानि खुसि फैगोन। कन्या राशि। गोसोनि साननाय हनायफोरा फेलें थांगोन, असान्थियैनो साना बारलांगोन। तुला राशि। हरखाब जाब्रबथाय जानायनिफ्राय रैखा मोनगोन, गोदान जिउ मोनफिननाय बादि मोनगोन। वृश्चिक राशि। नोंथाङा आनजादाव उथ्रिसारनो हागोन, गोजौ फारसे दावगालांनो हागोन। धनु राशि। नोंथांनि अहंखारनि जाहोनावनो रांखावरि खहा जागोन, दुखु दाहानि सान जागोन। मकर राशि। गुबुननिफ्राय मोजां गियान बुथुमनानै लानो हागोन, गोथार साननाय लाना खामानि मावनो हागोन। कुम्भ राशि। देहायाव बेराम आजार सोमजिखांगोन, सावस्रिखौ जोबोरैनो लोरबां मोनगोन। मीन राशि। न'खराव धोन दौलत बांलांगोन, गोजोन खुसियैनो साना बारलांगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि न'खरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। ब्रैथि क'क्राझार थुनलाइयारि फोरबो खुंफुंनो थाखाय साखाफारा। गोजोननि रादाब बिलायनानै सुबुं हारिमु आरो थुनलाइखौ फोनांजाबनाय बे मोन्थोरजों बोसोरफ्रोमबो खुंबोबाय थानाय बायदिनो क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय बड'फा कालसारेल कमप्लेक्सआव फैगौ 1, 2 आरो 3 फेब्रुवारियाव खुंफुंजागोन ब्रैथि थुनलाइयारि फोरबोखौ। बायदि बायदि रंगिना संगिना हाबाफारिजों खुंफुंजागोन ब्रैथि क'क्राझार थुनलाइयारि फोरबोखौ। देग्लायनि ब्रैथि क'क्राझार थुनलाइयारि फोरबोआव गुबुन गुबुन हादोर आरो रायजोनिफ्राय गोबां लिरगिरिफोरा बाहागो लागोन। Denmark, Italy, South Korea, Japan, Estonia, Nepal, Bhutan गासै मोनदाइन हादरनिफ्राय सा 9 लिरगिरिफोर आरो खमैबो गासै 150 लिरगिरिफोरा गुबुन गुबुन हादोर आरो रायजोनिफ्राय बाहागो लागोन। बिनि अनगायैबो गोबां हादोर आरो रायजोनि दैदेनगिरिफोराबो बे हाबाफारियाव बाहागो लागोन।